सिउ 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 जावलिया फागुननि बारा आंखौ बुखारलांबोला नों मा खालामगोन गोर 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 खारनानै थाब्रोम हमगोन आंजों लोगोआव दोननो नोंखौ नाजागोन मानो मोसाया नोंलाय जों बायदि सेंग्राजों मानो मोसाया एलबामाव मोसानाय रंजालि सिख्ला मोजां मोनो नामा आंखो नोङो गोसो थैयो नामा आंखो नोङो मिनिस्लु लाजिस्लु सिख्ला नोङो आजोलि सिख्ला बबेनि जाखो नों अननानै फोरमायलां आंनो सना गोसोआ मानिया गोरबोआ मानिया नोंखौल' नांगौ जाबाय नोंखौल' नांगौ जाबाय हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ सोरनि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबायानो बेनो जादों लोगोफोर बर'नि मोनसे समनि मुंदांखा फावखुंगुर बिथां दिनेश रामचियारी बिथांनि सोमोन्दै लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना गोबांथारानो बिथांखौ मोजाङैनो सिनायखायो मानोना बिथाङा सासे बर' सावथुन मुलुगनि राफोद फावखुंगुरमोन आरो बिथांनि गोबां फाव खालामबोनाय सावथुनफोरा लोगोसेनो मिउजिक भिडिअ एलबामफोरा दाबो खायसेया ससियेल मिडियायाव गोसारनानै दङ आरो खायसेखौ जों नुनो मोनला बिथांनि फाव खालामजेननाय सावथुननि मुङानो जादोंमोन लोगोफोर बाजै सना बिदिनो बिथाङा फारियै फासिनि दौलें अननाया सैथोब्ला गुमैनि लोगो लामनि गुथाल नोंनि अननायाव रुपहि दैमानि गाथोनाव आरो गोबां सावथुनफोराव फाव खालामबोयो खमैबो बिथाङा 20थासोनि बांसिन सावथुनाव आरो एलबामफोराव फाव खालामबोयो लोगोफोर बिथाङानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि बरमा साखाथिनि थागिबि बिथाङा 2019 मायथाइनि एप्रिल दानावनो बाक्सा जिल्लानिनो सासे समायना सिख्लाजों जुलि जाखांबाय बिथांनि बिसिनि मुङानो जादों लोगोफोर प्रमिला बसुमतारी आरो बिथांमोनहा दायो आजबिक मुंनि सासे उन्दै फिसाज्लाबो दंसै लोगोफोर बिथां दिनेश रामचियारी बिथाङा बर' सावथुननि अनगायैबो बर' थियेटारफोराव दिनैसिमबो फाव खालामबोगासिनो दङ बिथांनिनो 2023 मायथाइयाव सेबखांजानाय मोननैसो सावगारिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांब्लानो जाबाय